खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्टआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ नगाव जिल्लानि गंसे गुदि फरायसालियाव गिख्रंथाव जाथाय फरायसाफोरनि सानजौफुनि जाग्रा आदारखौ फेनाइलजोंसो संदों। नगाव जिल्ला कामपुरनि गंसे गुदि फरायसालियाव फरायसाफोरनो सानजौफुआव जाहोनाय आदार एबा मिड डे मिलखौ संग्रा थावनि सोलाय फेनाइलजोंसो संदों। बे आदारखौ फरायसाफोरा जाखांनायनि उनाव गोबां फरायसाफोरखौ नगावनि देहा फाहामसालियाव गोब्राब हालोदाव लांनाय जायो। धेमाजि जिल्लानि जनाय बरबालि सुलि करं गामिनि जुबलि मरां मुंनि सासे हिन्जावसाया हरनि समाव दलें लगायनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लानाया ओनसोलाव सोमोनांथाव थासारि लाबोदों। धेमाजि जिल्ला जनाय बरबालि सुलि करं गामिनि लखिन्दर मरां एबा पापन मरांनि थामथि फिसाजो जुबलि मरांआ गावनि न' खथायाव दलें लगायनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। जाथायखौ लानानै ओनसोलाव गोबां सोंलु सिखांदों। मख'नो गोनांदि थांनाय हराव जुबलि मरांआ बिमा बिफा गैयै समाव दलें लगायनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। जाथायनि सायाव दासिम जेबो मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो पुलिस बिफाननो खौरां हरनाय जायो। क'क्राझार दिमुलगावआव कच राजबंशी डेभेलपमेन्ट काउन्सिल चेयारमेन कुमार प्रणब नरयन देब आरो आसाम रायजो बिजेपिनि आफादगिरि भबेश कलितानि नुजाथिनायाव सिलाराय भवन लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनदों। खौरांगिरिनि सिगाङाव भबेश कलिता बिथाङा बुङो दि क'क्राझार लकसभा बियाबाव मित्रजोट दोलोनि बिजाथिया देरहागोन होनना लोगोसे BPFआ केम्पेइनखौ जागायबाय। बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो होनना खौरांगिरिनि सोंथियाव भबेश कलिता बिथाङा बुङो दि केम्पेइनिंखौ खालामथों नाथाय मित्रजोट दोलोनि बिजाथिनोनो BPFआ भट होगोन नायबाय था होनना। क'क्राझार जिल्लायाव सासे 13 बोसोर बैसोनि बर' हिन्जावसाखौ निसा दौनानै खारबाय थानाय गारियाव जिनाहारि खालामनाय जाथायखौ मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव वारिया गोख्रों रावजों सोंखारियो आरो बे जाथायजों लोब्बा थानायाव हमजानाय दायनिगिरिफोरखौ आयेननि गेजेरजों गोख्रों साजा होनांगौनि दाबि दैखाङो। लोगोसे बर' समाज आरो बर' लाइमोनफोरखौ सांग्रां जानो खावलायो। खोरोमदाव वारि बिथाङा जाहाथे बेनिफ्राय बारग'यो लोगोसे जाय सुथुरफोरा बेफोरखौ खाबु लानानै लामा हान्थियो बेफोरखौ नोजोर होनांगौ होनना। दिनै बर' बिजों सानाव मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव वारिनि गोख्रों खेंफोरथि जौगाखानाय बर' बिजोंनि थासारिखौ बोख्लायफिननो पलिसि लायोब्ला एबसुआ नेवसिगोन। बर' फरायसालिनि सानखान्थि आरो बिगियान आयदाया बर' रावनि जाजोबनांगौआ एबसुनि मोनसे उदां दाबि। बेनिफ्राय एबसुआ माब्लाबाबो दोरोदा। बर' रावा खैफोदाव खोख्लैजानो नाङा। बर' रावा 100 बोसोरनि बाराब्लाबो थांनानै थानांगोन होनना गोख्रों बुंथियो खोरोमदाव वारि बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।